खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 जुलाइ 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गाज्रि साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नाङा फाङा सोरजोंबा एना एनि फैनो हागौ गोसोआव बोलोआ लोरबां जागोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां थानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां नाथाय खरसाया बांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां थानाया गाहाम सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा थामथि सुबुंनि थाखाय बिसि फिसायनि गेजेराव बबेबा नखराव एना एनि फैनोबो हागौ मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे जाहोन